दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दन्द गोनां मोनसे आफाद बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया। फरायसा आफादानो ओरैबायदि मोनसे मिरु दन्द गोनां मोनसे आफाद जाय आफादनि गेजेरजों जोंनि समाजखौ फोसाबनायाव एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ आरो गाज्रि आखुथायफोरखौ जानगार होनायाव खामानि मावबोगासिनो दङ। चिरां जिल्ला एबसुआ दिनै गावनि जिल्लानि सिङाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जिथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जिथि दुवार दखरा एबसुनि सिङाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फरायसाफोरखौ बरायो। बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै समाज बेरेखा हाबा हुखाफोरनि हेंथायै सुबुं होस्रिखावनाय आरो दिन्थिसिन सावनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। हाबाफारिनि गेजेरजोंनो फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो लोगोसे समाज बेरेखा हाबाफारिनिफ्राय सांग्रां जाहोनो माखासे गुन गोनां आलासिफोरखौ हांख्रायहरनानै बिबुंथि लाखिहोयो। हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लायो इएम रनजित बसुमतारि, एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, मिरु एबसुनि माखासे मावफारिया आरो ओनसोलनि माखासे गुन गोनां सुबुंफोरा। दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि बानजायनायाव दिनै टप 10 मोननाय मेट्रिक आनजादाव जा फरायसा फरायसुलिफोर बेखौ बरायनाय मोनसे हाबाफारि जोंनि सान्तिपुर बिसिसिनि सिङाव लादों। आं बेखौसो बुंगोन, जोंनि बर' हारिया जुदियो डेभेलपिं प्रसेसआव दङब्लाबो जोंनो दिनै गोग्गो सोलोंथाइ मोननो हानाय, गुफुं आबहावा सोरजिनो हानाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मिजिं गेरेमसा हारि दानाय बेखौ जाफुंसार होनायनि समा दा फैबाय। मानोना दिनैनि जा फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना साफ्रोमबो आंनि नोजोरावहाय गुफुं सोलोंथाइ मोननो हादों, जायनि जाहोनाव जोंनि आसामनि सोलोंथाइनि जा आबहावा बे आबहावायावहाय जोङो बांसिन जौसिन थाखोआव फैनो हादों। बे जोंनि थाखाय बाख्नायथावना। बेनि थाखाय फरायसा फरायसुलिखौ जाफुंसार होनायनि थाखाय हामबाय होनदों आरो इयुनावहाय बिथांमोना जोंनि समाजनि दैदेनगिरि जानानै गुफुं समाज दानायाव आरो जोंनि साक्सेसफुल मोनसे हिस्ट्रिफोरजों लोगोसे स्ट'रिफोरजों लोगोसे इयुनखौ सोरजिनो हानायनि मोनसे लामा दानानै हाथों, बेखौ आं खावलायबाय आरो मिजिंथिबाय। बेफोरखौ बन्द' खालामनाया गभर्नमेन्टनि सायावल' नङा, समाजनि सायावबो साफ्रोमबो मानसिनि सायावबो दायबद्धता दङ। मानोना दिनैथ' बड'लेण्ड सरकारा गासैबो मुलुगनि जा एमिउजमेन्ट रंजानाय बाजानाय बेफोरखौ माने नंखाय भाबै रंजानाय बाजानायजों जोंनि गथ' फरायसा फरायसुलिफ्रा गोजानाव थानायनिफ्राय जानगारबोनायनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दंखायो। बे बेलायाव जोंनि समाजाबो सांग्रां जानांगोन। फरायसा फरायसुलिया दा जिबायदि क्लास 8, 9, 10आवनो ड्राग्स एडिक्टेड जाबोनो हमदों, बेफोरनिफ्राय जोङो जानगारना फैनो हानांगोन। होमब्लासो जोङो समाजखौ जौगाहोनो हागोन आरो साबसिननिफ्राय साबसिन जोङो बानायनो हागोन, जायखौ जों दा खोन्दो खोन्दो बानायलांनो नाजागासिनो दं आरो हालांगासिनो दं। फरायसा आफादा माबायदि रल खालामनांगोन सारखौ? फरायसा आफादनि रलाथ' गोदोनिफ्रायनो मोजां आरो दिनैबो मोजां आरो इयुनावबो थाबाय थागोन। मानोना जोङो जुदि साननानै नायोब्ला जोङो जेब्ला फरायसामोन बे समावहाय जोंनि बिमा बिफाया जौ लोंनानै अमा गादिजों गोजोबना थाग्रा मोनसे समाव दङमोन। बेफोरनिफ्राय सांग्रांथि जानानै हारिखौ बोखांनायनि थाखाय जौ जुवानिफ्राय जानगारना थानांगौ होननानै फरायसा आफादानो ओरैबायदि मोनसे मिरु दन्द गोनां मोनसे आफाद, जाय आफादनि गेजेरजों जोंनि समाजखौ फोसाबनायाव एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ आरो गाज्रि आखुथायफोरखौ जानगार होनायाव खामानि मावबोगासिनो दङ आरो बेफोरबायदिनो मावलांबाय थानांगोन। आरो मावलांबाय थायोब्लानो जोङो गुफुं समाज दानायाव बर' हारिखौ जौसिन हारिनि गेजेराव मोनसे हारि होनानै गायसननायाव जोङो मावफुंनो हागोन। दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिनाखि हाबाफारि आखायाव लादों, बे जेनाखि उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे जेनाखि समाजनि बेरेखा
जौ जुवा ड्राग्स बाहायनायनि एगेन्स्टै जेनाखि मोनसे एवारनेस प्रग्राम बेफोरखौ सावनानै जेनाखि मोनसे बिदिन्थि होदों बेयो जोबोद बाख्नायथाव प्रग्राम। मानो होनोबा जोंनि ससाइटियाव जोङो जोबोद थारमाने गुलुं गुजुंखौ नुनो मोन्दों। उन्दै उन्दै बैसोआवनो समाज बेरेखा हाबा मावनाय दाख्लैसो सान्थिफुराव जालांदों। जेनाखि मोनसे रेपनि केस जानाय बा जोंनि पिकनिक स्पटफ्राव बायदिसिना उलुं गुजुं जोङो जेनाखि थासारि नुनाय बेफोरो थारमाने जोंनि समाजाव सिं सिङाव हाबनो हमदों। बिनि थाखायनो जोङो बे जौ जुवा बा ड्राग्स बाहायनाय बेफोरनिफ्राय जुदि जोङो गोजानाव थानायनि थाखाय एवारनेस प्रग्रामफोरखौ लानो हायोबा जोङो बेफोरनिफ्राय एसेबाबो जोङो रेहाय मोनगोन होननानै मिजिंथिनो हायो। जोंहा बे ओनसोलाव नायनो थाङोबा पिकनिक स्पटफ्राबो गोबां जाथारबाय। आङोथ' दुलाराय बर' फरायसा आफादखौ चिरां डिस्ट्रिक्टखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे चिरां जिल्लायाव देग्लाय फैगोन बोसोराव जाहाथे मोनसेबो थारमाने पिकनिक स्पट थाया। मानो होनोबा पिकनिक स्पटआवनो जोंना मोनसे सेन्टार पइन्टफोर बायदि जागासिनो दङ बे इलिगेल जेनाखि मोनसे खामानिफोर जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनायनि। जोंहा पिकनिक स्पटफ्राव थाङोबा जोङो नुयो उन्दै उन्दै बैसोफोर आन्डार 18 आन्डार 17नि 14-15 बोसोरनि गथ'फ्रानो ज' जायै जौ बा ड्राग्स सिगारेट बिरि जोङो बाहायनायखौ नुनो मोनो। थ' बेफोरनिफ्राय जानगाराव दोननोबा जोङो बैफोर आड्डाखौ जोङो फोजोबनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।